ओमफ्राय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आरोना नै संख्रि आरो दालि पेकेटखौ लानानैहाय इन्ट्र' खालामनाय जाबाय लोगोफोर जोंहाना आइनिखौबो जोंहानो लायहोबाय नालाय ओमफ्राय मोनब्रै जाबाय आरोना नै ओमफ्राय दालिया नै ओमफ्राय सिनियाहाय नै आरोना ओमफ्राय एसे गिदिर गिदिर ओमफ्राय संख्रियाबो गेब्रुलायनायसो नामा ओमफ्राय नैबे संख्रि ओमफ्राय नैबे दालिबाव आरोना लोगोफोर नैबे बुस्थुखौ लानानैनो गोबां रायजो राजाफ्रा दावराव दावसि जागासिनो नङा होमबा दालिखौ सोरबाबा फिनजाब गारहरलायदों ना नैबे दालिखौहाय सोर जागोन होननानै फिनजाब गारहरदों ओमफ्राय एक्सुवेलि नंमारगौ बेखौ बायनानै मात्र माने मोनथामजोंहाय 155 थाखानि खरसा जायो आरोना बायबा जोंनिफ्राय थाङो फैसा ओमफ्राय दायो मा होनो 35 थाखा 37 थाखा ना बेसेमोनथाय बेबायदिल' रेहाय जायो आरोना 30 थाखा 6 थाखा खोमा बिदिल' रेहाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्रायो होयोबाथ' फ्रिखौनो होनांगौमोन ओमफ्राय बेलाय मास मोनसे थांगोन ना मा थांगोन बेबायदि दावराव जादों नंमारगौ आरोना खोथायाथ' नंगौ ओमफ्राय दा माथो खालामनो सरकार बेयो रुल खालामबाय नालाय कन्ट्रलारफोराबो लाबोनांगौ जाहैबाय नङा होमबा हुमाबाइफ्राबो लाबोनांगौ जाहैबाय बिसोरनि हुमाबायावनो फैखाबाय नालाय गारनानैथ' फैनो हाला नङा होमबा बिथोन होबाय जेब्ला बिथांमोनाबो मावनांगौ जाहैबाय ओमफ्राय बिथांमोननि थिननाय लेखा जोंबो पाब्लिकफोराबो जानांगौ गोनां जाबाय आरोना ओमफ्राय दायो आं जानाय नायाखैनो सिनिखौ हले साहा फुदुंनानै लोंबाय संख्रिखौबो संबाय ओमफ्राय नैबे दालिखौ संनाय नायाखै आरोना लोगोफोर एबार संना नायसिगोन आङो दिनै संना नायनि मोनो ना मोना सोरबा सोरबा मोनाबो होनलायलांदों ओमफ्राय मोनना मोना नायनोसै आरोना जोंहा संना नायनोसै आङो दासो स्टार्ट खालामदों खामानिखौनो मोसौ खायखांबाय सिथ्लाखौ आइया सिबबाय फिसालाया सिखारफादों नालाय फुंनिफ्रायनो ओमफ्राय दसे आङो माबा खालामबाय आरोना मा होनो फिसालाखौ फुथुनांबाय आरो बुरखायबावनानै बिनिफ्रायसो दायो खमैबो टाइमा 8ता जाबाय लोगोफोर फिसाजोआबो स्कुलाव थांगलायबाय ओमफ्रायसो आङो दा ओंखाम संग्रा न'आवहाय हाबनो ओंखारदों आरो लोगोफोर अब्ला नोंथांमोना नायहोलांबाय दिनै संनायनिसो नालाय आङो बामखांनानै न'आव लांफिनसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंहा बिराद खामानि दंबावो मानो होनोब्ला मैयायो माइ लामदोंमोन ना बे माइखौहाय दिनै सोनांगौ आरोना दुलियावहाय दुलि बाख्रि फिसासायावहाय ओमफ्राय बेयावबो दायो सोनोसै आङो लोगोफोर ओंखाम ओंख्रिखौ सिगां संग्रोना लानोसै बिनि उनाव सुनोसै थावदाथावहाय स्रां स्रिं मावस्रांग्रोनानै लाग्रोनोसै लोगोफोर बिनि उनाव नोंथांमोनजों दसे उनाव रायज्लायफिनसै आरोना नैबे खुमब्राजों संनोसै लोगोफोर नै बिसिना नायनोसै आं एबार दालि गोदानखौहाय दालिया जा लागिदा जा आं हले संना नायनोसै लोगोफोर बे फैसा होनानै बायनानै लाबोनांनायखौलाय सङाबालाय माथो खालामनो ना जागोन बेलाय माथो गेब्लेजोब्बाय नै ना मोना बेलाय मोनो लोगोफोर गंगार दुन्दियाखौलाय बेसे जानो नङा होमबा अरिजिनेल बर'नि दुन्दियाखौ नै आङो दिनै खाबाय न'निखौ बेखौ आङो दालि ओंख्रियाव होनोसै हालुवा हौवाफोरजों माबा हाबा जानो नै सिख्लाफोर नाय खोमसि मानि मारा होन माबा माइ थिखोनांगौ मारा होनांगौ सोलायलांबाय मिसा नङा बिदिखौथ' दा लाखाथार जानावथ' दाफैखाथार नै बस्थानिखौ सोग्रोनो होननाया गथ'आ उख्राथारहाय नै बेयो माइ बोराय दहायो जि सोबाय जोङो हा गैयाहाय सोजागोनदां सोजानायालाय जेबो जाया नै दासो सोहांदों गवा माइखौ साला हानो गबाय सामफ्रामबो फोरानबाय थानांबाय